कर'ना भाइरास जेरावबो जेथिंबो कर'ना भाइरास बेरामा साग्लोबजोब्बाय 75 हादोराव बे बेरामा साग्लोबबाय जोंनि भारत हादोरावबो बे सफैबाय प्राय 40निबो बांसिन मानसिफोरनाव बे बेरामा जागासिनो दङ नाथाय जोंनि आसामाव दासिमबो जाथ'वाखै बे जोबोर मोजां बाथ्रा कर'ना भाइरासनि लक्षणा बोरैहाय आं बेनि बागै नोंथांमोननो बुंगोन आरो बोरैहाय जोङो बे बेरामनिफ्राय बारग'नो हायो बेनि बागै बुंगोन नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नाय कर'ना भाइरासआ जाबाय चाइनानिफ्राय फैनाय बेराम बे भाइरासआ अन्य भाइरासनिख्रुइ देरसिन बेयो बाराव बिरबाय थानो हाया सोरबा सासे कर'ना भाइरास जानाय बेमारिनि खाथियाव जुदि थायोब्ला बै मानसिया जुदि गुजुनानै होयोब्ला बेनिफ्राय बे बेरामा नोंनि सोलेराव हाबो बेनिखायनो जोङो बे बेरामा जानायनिफ्राय रैखा मोननो थाखाय जोङो गले गले जोंनि आखाइखौ साबोनजों सुनांगो आरो मास्क गाननांगो मास्क गाननानै थानांगो बे आरो मानसिफोरजों खाथि खाथि थानानै रायज्लायनो नाङा आरो मास्क गाननांगो खुगायाव खाथि खाथि थानानै रायज्लायनो नाङा बे बेरामा बे भाइरासआ 1 मिटारनि बांसिन गोजानाव बिरलांनो हाया बे गिदिर भाइरास नालाय बेनिखायनो 1 मिटारनिख्रुइ बांसिन गोजानाव बे बिरलांनो हाया बे बेमार जानाय मानसिनि खाथियाव जेब्लाबो दा था आरो गुबुन हादोराव नै दाबायदि समाव दावबायनो दा थां जुदि दावबायनो थाङोब्ला बे बेरामा जानायनि बांसिन चान्स थायो आरो गुबुन हादोरनिफ्राय फैनाय मानसिफोरनि खाथियाव दा था आरो नैबे हलियाव नोंथांमोना फाकुवा गेलेनो नाङा मानो होनोब्ला बे प्राय फाकुवाफोरानो चाइनानिफ्राय फैनाय जेरैबायदि डुप्लिकेट जा खानाय लानाय मुखा गाननाय आरो गोबां चाइनानिफ्राय फैयो बेफोर मुवायाव थानो हायो मानो होनोब्ला चाइनानिफ्राय जानाय बेराम नालाय बेनिखायनो बे हलियाव नोंथांमोना एकेबारे पावखा गेलेनो नाङा बे पावखायाव बे भाइरासआ थानो हायो जुदि गेलेयोब्ला 100% नोंथाङा कर'ना बेमारा जाखागोन बेनिखायनो बे बाराव आं गासै रायजो राजा नोंथांमोनखौ गुरै खावलायो जे नोंथांमोना हलि गेलेनो नाङा बे बेमार जायोब्ला बोरैहाय मोनो गावनि देहाखौ मा नुथाया नुजायो बेखौ आं नोंथांमोननो बुंनो नागिरदों जे जुदि कर'ना भाइरास बेमारा जायोब्ला कर'ना बेरामा जुदि जायोब्ला जे नोंथाङा गुजुबाय थागोन गले गले गगा मोनगोन खर' सागोन जानो लोंनो गोसो जाया मानसिया दुरबल जागोन निम'निया टाइप जागोन अब्लानो नोंथाङा थाबैनो डक्टरनियाव थांनानै दिन्थिहै आरो बे बेमारनिफ्राय बोरैहाय बारग'नो हायो जे आं बुंखाबाय जे गले गले गावनि मोखांखौ दांबाय थानाङा गावनि ड्रेसफोरखौ दांबाय थानाङा आरो आखाइखौ मोजाङै सुनांगोन आखाइखौ गले गले साबोनजों जायखिजाया माबाजों मोजाङै बरायसे सुनानै नोंथांमोना जानाय आदारखौ जा अब्लानो बेनिफ्राय बारग'नो हागोन ट्रेन स्टेशन एयारपर्ट आरो पुजाफोराव थाङोब्ला मार्केटफोराव थाङोब्ला मास्क गाननानै थांनांगौ मानो होनोब्ला जेराव मानसि गेदारिं जायो बेयाव सोरबाफोर जुदि बे कर'ना भाइरास बेमार जानाय मानसिया जुदि फैयोब्ला बाजारावनो जा स्टेशनावनो जा बास स्टेन्डआवनो जा एयारपर्टआवनो जा बबेबा मेलाफोरावनो जा गोबां मानसि फैयोथ' सोरनियाव मा कर'ना बेमारा जानानै फैदों बेखौ रावबो मिथिया बेनिखायनो मास्क गाननांगौ आरो नोंथाङा 2 मिटार गोजानाव थानानै मानसिजों रायज्लायनांगौ बेफोरबायदि खालाम नोंथांमोना अब्ला कर'ना भाइरास बेमारनिफ्राय बारग'नो हागोन बे भाइरासआ जेब्ला मानसिनि ड्रेसाव बाफैगोन अब्ला बे भाइरासआ 9 घन्टा समसिम गोथाङै थायो बेनिखायनो जोङो ड्रेसफोरखौ सुनानै मोजांहाय सान्दुं गोसायाव 3 निफ्राय 4 घन्टा लामनानै होनांगौ आरो मानसिनि देहायाव जुदि बायोब्ला बियो 12 घन्टा गोथाङै थायो बेनिखायनो जोङो गावनि देहा सोलेरखौ साबोनजों गले गले सुबाय थानांगौ सुबाय थानाया जोबोर मोजां आरो मबाइलावबो बे भाइरासआ जुदि बायोब्ला बे भाइरासआ जुदि हाबफैब्ला मबाइलनि स्क्रिनाव हाबोब्ला बेयो 48 घन्टा गोथाङै थायो बेनिखायनो जुदा मानसिनि मबाइलफोरखौ दा
लानानै फन हरला हरलि खालामनो नाङा, दांला दालि खालामनो नाङा। बेफोरबायदि खालामोब्ला जोङो कर'ना भाइरासनिफ्राय बारग'नो हायो। जोंनि आसामाव फैयाखै, बे मोनसे जोबोर मोजां बाथ्रा जोंनि थाखाय। नोंथांमोना जोबोर हुसियारि था, गुबुन हादोराव दावबायनायखौ कमप्लिटलि बन्द' खालामथ'। आरो मोनसे मोजां बाथ्राया मा, नै दा गरम बोथोर फैगासिनो दङ, गरमाव बे भाइरासआ थानो हाया, बारा गोबाव थानो हाया। 35 डिग्री सेलसियासनि बांसिन गरमाव बे भाइरासआ थांनानै थानो हाया, थैजोबो। 75 हादरनिख्रुइबो बांसिन हादराव बे बेमारा साग्लोबजोब्बाय, गोबां थैबाय। चाइनायावथ' 3,000निबो बांसिन थैबाय। नाथाय बे बेरामा जानो हायाखै साउथ आफ्रिकायाव। मानो होनब्ला साउथ आफ्रिकायाव बिराद गरमाव बे भाइरासआ थांनानै थानो हाया। बेनिखायनो साउथ आफ्रिकायाव जायाखै। दा जोंनियावबो गरमा सफैबाय, बेनिखायनो बारा गिनो गोनां गैया। अब्लाबो जों सेफआव थानाया मोजां। हलियाव नोंथांमोना फाखुवा दा गेले, प्लिज प्लिज प्लिज। फाखुवाफोरा बांसिन हलिनि जा गेलेग्रा मुवा बेफोर बांसिन चाइनानिफ्राय फैयो। चाइनानिफ्राय बे बेरामा जादों, बेनिखायनो हलि दा गेले प्लिज।